बे समाव राजखान्थिनि मोनसे रादाब फिन 8 नं दतमा बियाबाव बीजेपी दोलोनि जयनिं हाबाफारि कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय 8 नं दतमा बियाबनि दाब दाब ओनसोलनि रायजो राजाफोरा बीजेपी दोलोआव जयन जागासिनो दङ बेबादिनो दिनैबो दतमानि मलानदुबि गामिनि सा 150 निबो बांसिन रायजोफोरा बीजेपी दोलोआव जयन जायो बेनि अनगायैबो 8 नं दतमा बियाबनि सिङाव थानाय बरागारि गामिनि सा 60 रायजो राजाफोराबो बीजेपी दोलोआव जयन जायो मख'नो गोनांदि दिनैनि बे जयनिं हाबाफारियावनो दतमा मण्डलनि बारग' आफादगिरि राजेन्द्र मुसाहारिजों लोगोसे दतमा मण्डलनि दैदेनगिरिफोर आरो जाफुंसार फालांगिरि मनोरन्जन ब्रह्मआबो बाहागो लादों दतमा मण्डलनि बारग' आफादगिरि राजेन्द्र मुसाहारिया 8 नं दतमा बियाबनिफ्राय जाफुंसार फालांगिरि मनोरन्जन ब्रह्मखौ बीजेपी दोलोनि बिजाथि महरै गसंगोना रोखा होननानै बुंथियो बे समाव दतमा मण्डलनि बारग' आफादगिरि राजेन्द्र मुसाहारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा बुंथिदों फै आबुङै खोनासंनि जोङो दिनै 9टायाव मलानदुबियाव 150निफ्राय 200 जनसिम जयनिं लाबाय दा जोङो बड'फा इउएन ब्रह्मनि गामि बरागारियाव दा जोङो 60 जन जोङो लिस्ट होदों दा बेखौ जों जयनिं खालामनो थाखाय थाग थियारि खालामगासिनो दं बीजेपी दोलो हिसाबै दासिम माबायदि साखाफारा जादों बीजेपी दोलो हिसाबैथ' जोङो ओरैबायदि गावखौनो देरगानानै लानो नागिरदों दिनै जोङो माने गामि गामि जेसेबां जोंनाव बाहाय दतमा समस्तियाव जाथि जनगोष्ठीफोर दं बे गामियावबो हाबनानै आरो जोंनि बर'फोरनाव हाबनानै जों ओरैबायदि मोनदों माने बयनिफ्रायबो जों सहाय आरो सहजुगिता मोनगासिनो दं आरो जोंनि देरहानाया जों जे 100% खाथां जाबाय बेखौ जों दिनै रायजो राजानो फोसावनानै होनो हायो बा जोङो बुंनानै लानो हायो जों नुबाय थादों नोंथांमोननि दोलोआवहाय गोबां समावनो जयनिं हाबाफारि जयनिं जाफैगासिनो दं बिथांमोनहा बै जयनिं जाफैनाय सुबुंफोरा बबे राजखान्थि दोलोनि दा जोङो बांसिनै बिपिएफनिखौ मोनदों आरो बावहाय बिदिनो गुबुन गुबुन दोलोनिबो दं जेरै जिएसपिनि दं कंग्रेसनि दं आरो गुबुन दोलोनिबो दं आरो दा जों बे हिसाबै नामखौ लाजोबनो सानाखै बिजाथि हिसाबै सोरखौ थिसनदों दा जोंना बिजाथि हिसाबैथ' सासे राफोद जोंनि ओनसोलनिनो मनोरन्जन ब्रह्म जाय मानसिया जोंनि बे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सासे राफोद फालांगिरि समाजकर्मी बिथाङा मनोरन्जन ब्रह्मखौनो जोङो बयनिबो रायजो राजानि मदद लानानै जोङो बिथांखौ फसंनो नागिरदों आरो बिनि टिकेट मोननाया खाथां जाबाय बावहाय खुनु दोलोनि बुंनाया बाहाय खामानि गैया आरो बिथांमोननि बुंनायनि ओंथिया मिनिंफुल नङा लानानै नोंथांमोनहा बीजेपी दोलोआव जौगानो बे थांखिया जाहैबाय जोङो सिगांनि जेखिनि दल दंमोन इउपिपिएल आरो सिगाङाव जोंहा बिपिएफ हान्जाया 17 बोसोर राजस्थ' खालामदोंमोन बेवहाय जोंहा गोजोनजासे माबा खामानि मोनाखै बा जोंनि जाम्बा जाम्बिनि सायाव जेबो बे थोजासे माबाखौ जोङो मोननाय बादि मोनाखै बेनि थाखाय जोङो दा जोंहा मोनसे मोजां दल सिखारदों बेनो जाहैबाय जोंहा बीजेपी बे दलाव जोङो सम्पुर्ण आइ आफा रायजो राजाया जोङो बिसोरखौ मदद होगोन दा बिसोर बे बीजेपी पार्टिखौ जोङो मदद होनानै बिथांमोनहा मोजाङै खामानि मावगोन होननानै जोंनि सिगाङाव बुंदों दा बिनि थाखायनो जों रायजो जानानै जों बिसोरखौ मदद होगोन दतमा समस्तियाव जोंहा मनोरन्जन बिथाङानो बिजायखथियाव आवगायदों जोंहा बे बिथांखौनो गोजौआव थिखांहरनो होननानै जोङो आइ आफा रायजो राजा जों बेवहाय दा जमा जादों दा बिथाङा मोजाङै मोजां जय जालांगोन होननानै जोंहा बेखौ गोसोआव दं बा गोजोननाय दं रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझारनि थिथागुरि इरागदाव कमिउनिटि हलाव खुंफुंनो थांगासिनो दङ बैसागु मेला बैसागु मेलाखौ फैगौ 9, 10, 11 आरो 12 एप्रिलाव सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंनाय जागोन आसाम रायजो गामियारि जिउ राहा बिथांखि क'क्राझार जिल्ला बिथांखि सामलायग्रा आफादनि बानजायनायाव बैसागु मेलाखौ खुंफुंगोन
बैसागु मेलायाव सेल्फ हेल्प ग्रुपनि गासैबो रोखोमनि दिहुनथाय, जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय आरो आखाइजों बानायनाय मुवा बेसादफोरखौ मोननो हागोन। आरो बे बैसागु मेलायाव बयखौबो बाहागो लाफैनो बानजाय आफादा खावलायहरदों।